बेलायनो हामबाय सिनि मिडिया तापुक जोंनो थांनाय 25 तारिख हरनि घटनाव अर कायसा खुम्पुई एकाडेमिनि रां सालायो हनै अ जागाव फाइमेन सिनि रादापुर थानाव आफुर सिनि जम्पुइनि कयेकजन आरो बहायनो अ रांरुमा जागाव हनै दङ हनै बराना कल खायाव का जे सिनि रांरुमानि अर किसा फाइग्रादि अर किसा फाइनाय फाइग्रादि हनै फिया बाता मुंखा मियानि सालो मिया जे 27 तारिख मिया जे 27 तारिख नि सालो कायसा फेसबुक एकाउन्ट आर्यन रुपिनी आसल बुमुं हंगाय बिनि राजु रुपिनी ब कायसा फेसबुक भाइरल खायके जे आं सुरज देवरमा YTF नि जनरल सेक्रेटारि ते गोबां मा फेसबुक ताबो अमाके भाइरल बुङै दङ जे अ जे खुम्पै एकाडेमिनि रांसामा जागाव दङ नै बरक ताबो आना कक्सिल जाय दङ फियाबा आं बंनो सानि मुसुंगो तमु नाबो कुबु हांके चेक खायदि नायदि रुतुकदि तारपरे आनि मुङै एफआईआर खायदि हायसि आं रेडी दंगो इन केस आं और एकटेका कुनु खुम्पै रांसामानि दं हांकाय आं मानजांनाय हायसि आं गट्स आं एकदम माने सरासरि कक फ्लगै सावो जुदिनो केबो और आनि बुमुंगै और एलिगेशन दै दं हांकाय जे आं रांना हनि केमिथानि प्रूफ दं हांकाय आई एम रेडी टू फेस हायसि आं कक सालायनाय गाबनि बगे आं तिनर रादापुर थानाव फायै सिनि थाद उसिना आं और एफआईआर खायका सिनि आर्यन रुपिनी और सिनि आसल रियल नेम राजु रुपिनी मुंगै ओमफ्राय दिनै जे एफआईआर फाइमानियाव बुंखांखाय यादा यासाखा सारिनि बिसिं बर' रिसिभ कपि रोजांनाय बरक सावो जेसकापानो अ आं बंनो अ रिक्वेस्ट खायके बाय एनी हाउ एनी मीन्स अ जागाव जे रोमानि बसुक जरति कुबुय आबो रुतुंनानि उंथों आं मानजक नहके आनबो एरेस्ट खायनि उंथों ने आं बंनो कक साखा बरक सावो एज सुन एज पसिबल within 72 hours नि बिसिं बर' केस नो टेक अप खायनाय बरक काय अपनन साइटंनाय दै नायथुनाय नायनायनि